जोबदों खोमा ना लेखा फरायदों लेंहरलाय बिमा एसे रायलायनो आङो नै समायना नोंथांनो नांगौनो बायरायाव ओंखारबोलाय आइ एग्जामाथ' एबार भिडिअ'आवनो जाबाय मोजां होबानो जाबाय आइ गामिनि मान सनमान नोंनिनो मानि आंनि मान सनमानखौ नोंनो लाखिनांगौ फिसा नोंनो जोंनि सासेल' नायल' जाल' सासेल' फिसाजो दे नोंहा अफाद्र जाथारबाय फिसानो मा नांगौ मा नाङा मिन्थिथाराखाथाय आं मालाय अबेखौ हाजोबनो बिफा गैयामोन मा जाबाय बिमा लोंनानै माबायदि थैलांखो दे लायनि आङो दे लायनानै फै फिफा दा लोंनानै फैदोलाय नोंहा मोजां मोनथारला आङो नोंनि आखलफोरखौ मा खालामदों दा बेलाय हाला आङो बे हौवाजों संसार जानो मालाबाथ' थैनासो थांसिगोन आङो होनखाबाय खरसाया थाब लाबो दासिमबो सफैला आं खायसे बे हौवाजों संसार जाबायखाय फिसाबायदि हिनजावाबो बे गथ' सासेखौबो माला दिनै हरनो हाबावगोन आंलाय सान खर'आवहाय थांदों बियो सान खर'आ नों हरनाय फैसाजों मैगं लाबोनो आंबो बेखौबा हाजिरा मुजिरा मावनानै खस्थ' खालामनानैसो फिसाखौ फेदेराबा फिसाखौ फोरोङाबा जों बहाय थाखा मोननानै फिसाखौ फोरोंखोनोलाय हा बेदि बाथ्रा बुङो नोंनि नोंथाया थिनोमा सानैजों जोङो संसार जानो होननानै हाबा जाबाय जेला मा आखाइनिफ्राय आंनि आखायाव गैया नोंनि आखायाव गैया मानो खालामनानै दावराव जायो जाहोनो हायाबा हाया खादाबाय आंखौ बिदि बुंनो गोहो हाबाय नोङो आंखौ बिदि बुंनो गोहो हाबाय नोङो साला सानफ्राय जेबो लाबोना होफैनो हायाखै नों आंनो आरो आंखौ बिदिसो बुंबावदों नोङो सालि नोंखौ दासो मोनदों आङो बोरानै सानजोआलाय अबहाय दङ सानजोखौ मोजां सामलायनोसैनो गामियाव माबा माबिसो खोनागासिनो आङो नोंखौसो मोनगोन आं खामानि मावनोसै एसे लांहरा लाङो दे थाब थाब लाङो बेखौ खालामनांगौ नागारलाहाय खामानि मावनो मानो जालाखौ मोनलांबाय
다르다요. 나근데 아이 탑을 반다바이 나는 폐하고 사만이 배포냐네 누피가 나오든 나야 로리 방으로 오다요. 나 시타준다는 나 가만 좀 돌아가서 그래. 마음은 그래 누나 앞등 하면서 안 참.